वाटै फैनाय अ लामा बायथांखा सिनाव लामानाव सामिरनानै नांनाय दादि दादि खालायनाय मौका बियां थामान लामा न' सिनि उतुमा 1 नम्बर थामान लामा अला पारान लामा म 1 नम्बर वाटनि अब तारतारि खालाय सिनाव सामि मारनाय अ लामानाव जोंला सिन थांमालिया दाबो केब फन फाइ जानाय फैगोन लामा बाय मारो केबो फाइनाय फैया मासबानो सिना पारानि मेम्बर प्रधान के कैसेपन फाइनाय फैया गोजा अ लामा उद्बोधन खारमाबो ताकपेन अ लामा चेम्फाया गोजा ख कन्ट्रोल खाइजिया अ लामा का ताम पिस नि दांनाय पिस निंना नांनाय अ लामा बोसोर खतिं kana खेतong के खेत दुइकानि खेत खतिं थाको बान बायनाय सिना लामा अ बान के साबनि अ बान के तो हरनाथ देवरमानि बान बाय माइ र खतिं kana बान बाय माइ र खतिं थांनो क्या बोसोर खतिं kana दुइकानि বান বাঙ্গিয়া দুইটানি জমিন শেষ একবারে মরছি গরিব মানুষ কই থেকে খাইব কি করবো এটা কোন জায়গা সুতার মোড়া